बिथांनि मुङै जि मुंख्लं सान आरो बे थुलुंगा फोथार काजियामाति दिनैनि बे मोनसे जारिमिनारि आरो ओंथि गोनां सानाव गुबुन बोसोर बायदिनो खुंबोबाय थानाय बे मुंख्लं सानखौ खुंफुंनो थाखाय बानजाय आफाद दानाय जादों आरो बिनि चिफ कनभेनर रुजुग्रा मोसाहारि दिनैनि बे गेवलां मेलनि मासिगिरि कनभेनर आरो बे 20,000 रायजो राजानियाव थानांगोन मोननाय मोनै जानाय जायि दिनै मोनाखै उनाव जागोन दिनै मोनाखै गाबोन जागोन बे मोनसे आसा आरो मिजिंखौ जों लानानै थांनांगोन फिसा फिसा बाथ्रानि थाखायनो जों जुदि खुद्रिलायोब्ला गावजों गाव एना एनि जायोब्ला मा बेसेबां खास्रि बिस्रि थासारिनिफ्राय फैनानै दिनै बे समाव सफैबाय जायनि थाखाय जोङो बांबुरगोरा बिथांखौ खोमानानै लानांबाय बिथाङा पुलिस आर्मिनि गुलिजों थैयाखै बर' हारिनि आखायावनो थैनो गोनां जादों आरो बेबायदि जारिमिना गुबुन गुबुन हारिनि दैदेनगिरिनि जारिमिनावबो दङ बेफोरखौ जों रायखांनानै गोसोआव दुखु दाहा आरो बेदना लानायनि बाथ्रा गैया किन्तु सैथोखौ जोङो मानिनानै सैथोखौ जोङो बिथा खालामनानै सैथोनि आधाराव इयुनाव जाहाथे बेबायदि गोदान आरो कनफ्लिक्ट जाया कुनु कारनाव आरो हाथियारनि थासारिया जोंनि गेजेराव फैफिना आरो इलिगेल आर्म्स सम सम जे हारिनि सार्थआव सिलाय लाङाखैमोन बबेबा मोनसे बबेबा एंगेलाव गावबा गावनि पलिटिकेल सार्थनि थाखाय हाथियारनिबो माखासे थासारि सोलिबोदोंमोन बेफोरखौ जोङो दिनै गैया खालामनांगोन हारिनि सार्थआव बिएलटि सिलाय लादों हारिनि सार्थआव एनडिपिआ सिलाय लादों बे जातीय सार्थनि मोनसे जातीय सेप्टा बिनि बादैबो माखासे समा बेबादि थासारिबो दङमोन दा बेखायनो आं गोलाव बुङाबासिनो बिटिआर गोजोन गोरोबथा जाबाय गोजोन गोरोबथानि दिनै प्राय 5 बोसोर जानो थांगासिनो दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे सुक्तिनि सिगनेटरि आफाद हिसाबै बिबाना जियानो थाया मानो दिनै आं दङ गाबोन सोरबा फैगोन आरो सुक्तिनि बै समाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा दङमोन रन्जन दैमारि बिथाङा दङमोन गबिन्द बसुमतारी बिथाङा दङमोन सावरायग्रा फेरेंग्रा बिथांमोना दङमोन आरो गोबां दैदेनगिरि दङमोन धीरेन बर' बिथांमोन दङमोन दा बे थासारिखौ जे जोङो मोनसे गथा महराव लाबोनो हाबाय आरो बेयाव जोङो जिखिनि मोननांगौ बर' हारिनि बे सोमावसारनायनि जारिमिनानो खोन्दो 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 फैदों गोलाव सम आन्दलन खालामबाय बिएससि गोरोबथा जाबाय गोलाव सम आन्दलन खालामबाय बिटिसि गोरोबथा जाबाय आरो बिनि उनाव बिटिआर गोजोन गोरोबथा आरो बेखौनो जोङो संदाननाय जादों बे गोजोन गोरोबथायाव मोनसे बेबायदि पर्यायनि लेभेल जोङो लांनांगौ जि 6 सिडुलखौ जोङो मर अट'नमि खालामनानै जोंनि भारत संबिधाननि सिङाव जोङो जाहाथे मर्यादा मोननो हायो आरो बे मर्यादाया गुबुन काउन्सिलनिख्रुइ आरो बांसिन क्षमता गोनां जायो दिनै एरिया गिदिर 35 लाख मोनबा जिल्ला दङ एकर्डनि गेजेरजों जिल्लाया बारायनायनि लामायाव आरो बे खोथाफोरखौनो लानानै जोङो खामानि मावगासिनो दङ दा बेखायनो भारत सरकार आसाम सरकार बिटिआर काउन्सिल 3 टायार गभर्नमेन्ट जि सिस्टेम आरो बेयाव गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट अफिसियेल टु अफिसियेल बिउरोक्रेसि टु बिउरोक्रेसि आरो जायफोरा सरकारनि मुरब्बी पलिटिकेल लेभेलाव दङ मानगोनां प्रमद बर' आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा भारतनि प्रधानमन्त्रि नरेन्द्र मोदी भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बे मोनसे चेनेलाइज प्रसेसआव दिनै एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानिया पलिटिकेल लेभेलाव एनडिपिनि दैदेनगिरिफोरनि नारसिननाय एबसुनि नारसिननाय बे मोनसे सिस्टेमाव दिनै सोलिगासिनो दङ आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै गोबां खेब रिभिउ मिटिं जाबाय गोबां डिसकासन जाबाय प्राय सुक्तिया अन प्रसेस दङ माखासे सुक्तिनि दफाफ्रा मावफुंजाबाय आरो दिनै गाबोन जि समाव सुक्तिया आबुङै मावफुंजागोन बांबुरगोरा बिथांनि जि मुंख्लंनि बेसेन बे बेसेना
मोगथाङाव फिथाइ थायगोन आरो बे मुंख्लंफोरखौ जों अब्लासो बिथांमोनखौ जों जेरै गोजोनै थानो हास्थायो इसोरनियाव आरज गाबो बिथांमोना बे समाव बे सानाव गोजोनै आलो गोजोनै थानो थाखाय बिथांमोना अरायबो लामा मोनगोन होननानै आं सानो दा मैया भारत सरकारजों मोनसे रिभिउ मिटिं जादों आरो थांनाय समनि रिभिउ मिटिंआव बिटिआर काउन्सिलनि मानगोनां चिफ बिथाङाबो थादों गोबां दैदेनगिरिफ्रा थादों आरो जोङो ज' टीम हिसाबै खामानि मावगासिनो दङ गोलाव समनि रिभिउ मिटिंनि उनाव मैयानि जि रिभिउ मिटिं एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय बियो जथेस्थ मोनसे प्रेक्टिकेल रिभिउ मिटिं होननानै आंनि गोसोआव बे एनालाइसिसआ फैदों आरो बेखायनो फैबाय थानाय डिसेम्बर दाननि गेजेराव पार्लियामेन्ट सेसनाव सासे नङा सानै बर'फ्रा एमपि मोनबाय पार्टिया जियानो जाया मानो जों पार्टि हिसाबै नायाखै बर' हारिनि एमपि हिसाबैसो नायनांगोन आरो दिनै इउपिपिएल हानजाया सानै एमपि दैथायहरनाया जोंनि थाखाय मोनसे गिदिर देरहासारनाय होननानै आं बुंनो सानो बेयाव आं राजखान्थिनि बाथ्रा बुंनो नागिराखै सोरबाया सोरबा राजखान्थि हानजानि नाम लानायाव दुखु मोनोब्लाबो आंहा बुंजानांगौ बाजानांगौ गैया कारन सानै एमपि दिनैनि मदिनि सरकाराव बर'फोरा एस्टाब्लिश खालामनाया आरो मानगोनां प्रमद बर'नि सिन्ता आरो कौशलजों भारताव बे डमिनेन्स लाबोनो हानाया जोंनि खोथाखौ राज्य सभा लकसभायाव बुंनो हानायनि बे अधिकारखौ लाबोनो हानाया बे गोरलै एजेन्डा नङा रायजो राजा नोंथांमोन मोनसे समाव हाग्रामा महिलारि बिथाङाबो सानै एमपि जोंबो बयबो मदद होदोंमोन किन्तु बै समाव जेरैबायदि मावनांगौ जेरैबायदि जानांगौ आरोबाव जथेस्थ मावना लाबावनो हायोमोन आङो मावनो हायाखै होननानै बुंनो नागिराखै मावना लाबावनो हायोमोन बे बाथ्राखौसो आङो बुंदों दा बेखायनो पार्लियामेन्ट सेसनाव बिटिआर सुक्तिनि जि संबिधानिक मर्यादा बे मर्यादाखौ जों जुदि बांहोयोब्ला बिनि पावार एन्ड फांसना बाङोब्ला समष्टिया 60टा जायोब्ला मानगोनां चिफ बिथाङा दङ बिथांनि गासै परिकल्पना दुलाराय बर' फरायसा आफादा बाहेराव दङ सिङाव दङ टेबोलाव जिरायगोन जोङो सावरायगोन डिबेट आर्गुमेन्ट खालामगोन प्रयोजन जायोबा जों आन्दोलन खालामगोन कारन गणतान्त्रिक आरो जातीय आरो छात्र संगठन हिसाबै जोंनि जि कमिटमेन्ट जोंनि जि सिन्ता जोंनि जि आदर्श जातीयताबादनि जि मोनसे आदर्श जोङो एक बिन्दोबो कमप्रमाइज खालामाखै खालामनायाव गैया आरो जि समाव जि डिसिसन लानांगौ जों बे हाबाफारिखौ मावदों बे जोंनि संबिधानिक मर्यादाया जुदि बाङोब्ला अट'मेटिकेलि बिटिआरआ फुल फेजेड महर मोनगोन आरो जोंनि जि मुंख्लंफोरनि आल्टिमेट थांखिमोन एबसुनि आन्दलननि मुंख्लं बिएलटि आन्दलननि मुंख्लं एनडिपि आन्दलननि मुंख्लं बे मुंख्लंफोरनि बेसेनखौ जोङो मोनसे समाव आबुङै आरो मोगथाङै मोनगोन आं मुंखौ खारियाखै मा टारगेट लानानै बुंदों नोंथांमोना बयबो गोसोखांनो हायो जोंनि आल्टिमेट थांखिजों जोङो थांनांगोन आरो जोबनायाव एनडिपिनि जिखिनि आद्रा थानाय जेंना जेंसि दङ जिखिनि आद्रा जि 678 रिहेबिलिटेसन लास्ट पेकेज दङ बे पेकेजखौ सरकारा अलरेडि बिथांमोना एप्रुभेल होबाय आरो बेखौ मोननो थांगासिनो दङ बिनि अनगायै केसनि बाथ्राखौ जों रायखांदों जे केसआ अरुणाचलाव दङ मेघालयआव दङ नागालेण्डआव दङ बेखौ गोख्रैनो फोजोबनांगौ सामन आरो वारेन सुक्तिनि उनाव थांनाया जोंनि थाखाय दुखुनांथाव पलिटिकेल लेभेलनि सिन्ताया क्लियार बिउरोक्रेसि लेभेलनि सिन्ताया मालाबा गोनो गोथो जायो गोदान अफिसार फैयो गोदान अफिसारा गोदान पद्धतिजों खामानि मावो आरो माब्लाबा जुडिशियारि मेटाराव एक्जिकिउटिभ आरो जुडिशियारि कनफ्लिक्ट जानानै जुडिशियेल मेटारखौ बिसोर बाद होनो नागिरो कारन बे कर्ट कासारिनि केस किन्तु एनआइए आव जायफोर दङ 60 जन कारन बिटिआर सरकारनि रेसपन्सिबिलिटि नङा बेयो भारत सरकारनि नेशनेल कमिटमेन्ट आसाम सरकारनि कमिटमेन्ट आरो कमिटमेन्टनि आधाराव बियो होनांगोन आरो बे भेरिफिकेसन माबा माबि बिथांमोना जिखि जुक्ति होआ मानो मार्टियार जेनुइन मार्टियारा बन्चित जानो मोना बे खोथाया जाबाय स्पष्ट बेखायनो आङो जोबनायाव खावलायबाय एनडिपिनि मोनब्रै आफादनि दैदेनगिरि बिबानगिरि लिडार गोदो जेरै दङ दिनै जेरै दङ जायफोर दिनै गोथाङै दङ हारिनि सेन्टिमेन्टखौ लानानै आवगायनांगौ राजखान्थिनि फोथाराव गुबुन दोलोआव थांदोंब्लाबो जातीय सार्थआव ज' जानांगौ आरो गावस्रानि सिन्ताखौ गारनानै दिनै माने सोरबाया गुबुन साननाय गाबोन सोरबाया गुबुन साननाय सोरबाया सोरजोंबा थांनाय सोरबाया सोरजोंबा फैनाय
बे थासारिफोरा दिनैबो जोबाखै एसे एसे बाथ्राखौ लानानै खुद्रियो एसे एसे बाथ्राखौ लानानै सन्देह जायो संग्रामी नेताफोरा संग्रामी सत्ता थानाय मानसिफोरा बेबायदि परिबेशखौ लाबोनाङा हारिनि खौसेनि थाखाय खामानि मावनांगौ आरो जोबथा थांखिसिम बड'फानि जि मोनसे आल्टिमेट गल बेखौ मावफुंनांगौनि थाखाय जातीय सत्ता आरो जातीय चेतनाखौ लानानै हाबा मावलांनायनि बेलायाव जों खावलायदों जे UPPL हान्जा आरो BPF हान्जाया ज' लोगो नांनानै आरोबाव हारिनि बेटार इन्टारेस्टनि थाखाय माबा मोनसे जों जुदि अधिकार आरो मोनबावोब्ला माबा मोनसे जों आरो मावनो हाबावोब्ला बे जोंनि थाखाय हारिनि मोनसे गिदिर सिमां आरो बेखौ मोगथाङाव मावफुंनाय जागोन बे बाथ्राखौसो खावलायदों कुनु पार्टी कुनु दल कुनु नेताखौ गाज्रि मोननानै एबसुआ खावलायाखै बे जोंनि दिनैनि मोनसे आल्टिमेट आपिल आरो रायजो राजानि मोनसे गोसो सिङाव माने नुजाबाय थानाय मोनसे थासारि आं बयखौबो खावलायबाय फैबाय थानाय समा शान्तिनि सम जागोन आरो शान्ति आरो गोजोन गायसननायाव कुनु कमप्रमाइज गैया मिज'रामाव लालदेंगाया शान्ति गायसनदों जरामथांगाया फल'आप खालामदों दिनै बिटिआरआव प्रमद बर' बिथाङा शान्ति गायसनदों गबिन्द बसुमतारी रन्जन दैमारी सावरायग्रा फेरेंगा आरो धीरेन बर' बिथांमोना ज' मोनसे प्लेटफर्माव फैदों बे शान्तिखौ जोङो बाहा लाखिनांगोन अशान्तिजों जेबो लाब जाया मिज'रामा दिनै लाब जादों शान्तिनि थाखाय बर' हारिया बड'लेण्डआ लाब जादों शान्तिनि थाखाय आरो शान्तिनि गेजेरजों जोंनि लेखा फरा आरो जुक्ति तर्क डिबेट आर्गुमेन्ट पजिटिभ सिन्तानि गेजेरजों जों हाबा मावोब्ला बर' हारिया दिनैनिफ्राय फैबाय थानाय समाव जाफुंसार महर मोनगोन आंहा आत्मबिश्वास दङ बयखौबो साबायखर बावबाय गोजोन्थों थेंक इउ जय बर' हारिनि जय